गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोननैसो खौरांफोर लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 10 एप्रिल 2022 बाराया रबिबार। दिनैनि गिबि खौराङाव दङ। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दिल्ली बड' गौथुम आफादा जथायै दोरोङारि आरो माहारियारि रंजालि बैसागु फोरबोखौ बुहुमाव मिन्थिसार होनाय आरो जौगाहोनाय थांखिजों खुंफुंनो लानाय हाबाफारिया दिनै 10 एप्रिलनिफ्राय जागायबाय। मख'नो गोनांदि हादरनि राजथावनि गोदान दिल्लीनि राजघाटआव एबसु आरो दिल्ली बड' गौथुम आफादा खुंफुंनो लानाय बे रंजालि फोरबोआ साननैनि हाबाफारिजों अदेबानि गाबोन 11 अक्ट'सिम गाजा गोमजायै खुंफुंजागोन। आरो दिनै सेथि सानाव हाबाफारि बायदियै बर'नि जारिमिननि सायाव नायबिजिरनाय, थुनलाइ फिल'सफि आरो हारिमु आयदानि सायाव सावरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै बे सावरायनाय हाबाफारियावनो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे एबसुनि गासै मावथि, आलासि आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर', बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसामनि केबिनेट मन्थ्रि उर्खाव ब्रह्म आरो गोबां बर'नि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानो हादोंमोन। गुबुन फारसेथिं सिगां बोसोरफोराव गाजा गोमजायै खुंबोनाय बायदिनो देग्लायबो रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै फैगौ 12 एप्रिलनिफ्राय बावखुंग्रि फोरबोखौबो खुंफुंनाय जागोन। मख'नो गोनांदि बिटिसि सरकारनि टुरिजिम, हारिमु आरो गेलेमु बिफाननि बानजायनायाव फैगौ 12, 13 आरो 14 एप्रिल खालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बावखुंग्रि फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थागथियारि खालामनाय हाबाफारिया दासान्दि मुखुबैनो सोलिगासिनो होनना मिन्थिनो हानाय जादों। गुबुन फारसेथिं मिन्थिनो हानाय बायदिब्ला फैगौ 12 एप्रिल खालि बे बावखुंग्रि फोरबोखौ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङानो बेखेवनानै होजेनगोन। बिनि उनाव हाबाफारि बायदियै हाजो गाखोनाय बादायलायनाय, माराथन खारनाय बादायलायनाय आरो गुबुन गुबुन गेलेमु बादायलायनाय, बैसागु मोसानाय बायदि हाबाफारिखौ खुंफुंनाय जागोन होनना मिथिनो हानाय जादों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। चिरां जिल्लानि रनसायथामाव थानाय नवोदया बिद्यालयाव फरायसाफोरनो सेवनाय आदार जाहोनायनि थाखाय फरायसाफोरा गोख्रों खुद्रिसारदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला सानब्रै सानबानि ओरैनो दोननाय सेवनाय आदारखौनो फ्रिजआव दोननानै फरायसाफोरनो आदारखौ जाहोयो। जायनि थाखाय फरायसाफोरा जाग्रा आदारनि आंखालाव गोग्लैनानै हालाय हाफाय जाना गोख्रोङैनो खुद्रिसारनो गोनां जादों। फरायसाफोरा मिन्थिहोनाय बायदिब्ला सानब्रै सानबानि सेवनाय आदारखौ फरायसाफोरनो जाहोनायजों लोगोसे लेट्रिनफोरावबो जाग्रा आदारफोरखौ मोननो हादों होननानै रोखायै फोरमायथिदों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। तामुलपुर जिल्लानि गुवाबारि बाजाराव 24 बेटेलियन एसएसबि हानजाया सलार लाइट आरो देहा फाहामथायनि मोनसे हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि भारत भुटान हाजोनिफ्राय ओंखारबोनाय मैदेरनि उदखारनिफ्राय रैखाथि होनाय थांखिजों एसएसबि हानजाया तामुलपुर जिल्लानि मिलन बाजार आरो राजागर बाजारनि सामलायगिरिफोरनो गंब्रै सलार लाइटखौ राननानै होयो आरो बिनि अनगायैबो गुवाबारि, महेन्द्रनगर, बिमलानगर, हाथिखाटा बायदि गामिनि सुबुंफोरनो बेसेन नाङाजासे देहा फाहामथाय होनाय जायो। गंसे ट्राकजों लोगोसे गोबां बिबांनि गान्जा आरो 2 सुबुंखौ हमनो हादों आसाम पुलिसआ। मोनथिनो हानायाव बजालि जिल्लानि भबानिपुर 3 नं माहारियारि राजा लामायाव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव बेफोर गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे 2 सुबुं आरो गंसे ट्राक गारिखौ हमनो हायो। पुलिसआ खौराङाव मिथिहोनाय बायदिब्ला हमजानाय 2 सुबुंफोरखौ उत्तर प्रदेशनि शामिम आनसारी आरो प्रमद कुमार जादव होनना मिन्थिहोनाय जादों। गुबुन फारसेथिं बोखांनो मोननाय गान्जानि बेसेनखौ गासै 12 लाख रां जागौमोन होननानैबो पुलिसआ मिन्थिहोदों। दिनै बेलासिनि मोननैसो खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।